खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। जुनमुनि राफा केस आसाम पुलिसनि सा 7 अफिसारफोरनि हेंथायै नायबिजिरनो बिथोन। बासुगावआव लामा जाब्रबथाय सासे लाइमोननि जिउ खहा। ADRE आनजाद बिजाथिफोरा 50 रां मासुल होनानै OMR सीटनि फट'कपि मोननो हागोन। सनितपुर आरो बिश्वनाथनि मोन 19 गामिखौ BTRआव सोबावबाय। सेरफांगुरि कमतापुर रायजो दाबि गौथुमनि मोनसे जथुम हाबाफारि। दायनि सन्देह खालामनानै सासे बैसोगोरा आइजोखौ बुथारदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोनाङै सोमावग्लुंनाय आसाम पुलिसनि ASI जुनमुनि राफानि जिउ गोमानाय जाथायखौ लोब्बा लानानै नगाव जिल्लानि सा 7 पुलिस बिबानगिरिफोरनि हेंथायै बिफानारि नायबिजिरनो फोसावदों। CBIनि बिथोन बायदियै बै सा 7 पुलिस बिबानगिरिफोरनि हेंथायै नायबिजिरगोन। मख'नो गोनांदि ASI जुनमुनि राफाया मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमादोंमोन होननानै CBIआ नायबिजिरनानै रिपर्ट दाखिल खालामदोंमोन। नाथाय CBIआ दाखिल खालामनाय बे रिपर्टआ सरासनस्रा रायजोफोरनि गेजेराव गेदेर सोंथि जानानै थालांदोंमोन। बेनि गेजेरावनो CBIआ जिल्लानि सा 7 पुलिस बिबानगिरिफोरनि हेंथायै बिफानारि नायबिजिरनो बिथोन होनाया बयखौबो सोमोनांहोदों आरो सोंथिखौ गोख्रोंसिन खालामदों। रिपर्ट बायदिब्ला जखलाबन्दा थानानि बारग' OC पवन कलिता, हयबरगावनि IC अभयज्योति राफा, नगावनि TSI उत्पल बैसो, जखलाबन्दानि SI जाखारिया चौधुरी, मरिकलंनि SI मनोज बरुवा, कन्स्टेबल रेब बरुवा आरो मजिबुर रहमाननि हेंथायै बिफानारि नायबिजिरनो बिथोन होदों। बै पुलिस बिबानगिरिफोरनि हेंथायै बिबानखौ मोजाङै मावफुङै, खामानि नेवसिनाय आरो फोरमानफोरखौ फोजोबस्रांनायनि गोख्रों अजद सिखांदों। बेनि अनगायैबो CBIआ आसाम पुलिसनि नायबिजिरनायाव माखासे गोरोन्थिफोरखौ आसि थुदों। बबेखानि बै पुलिस बिबानगिरिफोरनि हेंथायै सिखांनाय अजदफोरा थार होननानै फोरमान जायोब्ला बिसोरनि हेंथायै गोख्रों साजायारि राहा लागोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। चिरां जिल्लानि बासुगाव नोगोरनि स्टेशन र'डआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। थांनाय हर गेजेराव जानाय बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे लाइमोना जिउ गोमादों आरो गुबुन सासेया गोब्राबै जखम जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला AS 26F8451 नम्बरनि बाजाज पालसार बाइकजों जोबोद गोख्रैथियाव फैनाय सानै लाइमोना मोब्लिब खुन्थियायाव सौग्रावफैदोंमोन। सैबारि बागानाव करम फुजा नायनो थांनाय समावनो बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जादों। बे जाब्रबथाया ओरैबायदि गिख्रंथावमोन दि मोब्लिब खुन्थियाया सनै जालांदोंमोन। ओरैहाय लामा जाब्रबथायनि सोदोबखौ खोनानानै साखाथिनि सुबुंफोरा ओंखारबोदोंमोनब्लाबो मोब्लिब थारनि गेजेराव गोग्लैनानै थानाय सानै लाइमोनखौ जेबो मदद खालामनो हायाखैमोन। उननि समाव मोब्लिब बिफान आरो पुलिसनो खौरां हरनायाव मोब्लिबखौ दानना होनायनि उनावसो लाइमोनफोरखौ बोखांनो हादोंमोन। बे जाब्रबथायाव मोगा-मोगि जानाय सानै लाइमोनखौ निबारन बर्मन 24 बोसोर आरो बादल दास 23 बोसोर होननानै सिनायथि होदों। रिपर्ट बायदिब्ला सानैबो लाइमोनखौ गोब्राब हालोदाव बोखांनानै काजलगांव सिभिल हस्पिटालाव लाबोनाय जादोंमोन। उननि समाव गोजौ फाहामथायनि थाखाय बङाइगावनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव लांनाय जायो। नाथाय दिनै फुंबिलियाव ट्रिटमेन्ट सोलिगासिनो थानाय समावनो निबारन बर्मना जिउ नागारो। नाथाय बादल दासआ बे समाव खैफोदनिफ्राय उदाङाव फैबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। रायजो सोरखारा खुंनाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गोनांथार बाथ्रा फोसावदों। गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव लाइभ फैनानै फोसावनाय बायदिब्ला 15 सेप्तेम्बर खालि खुंजानाय 3थि थाखोनि सायख' आनजादनि OMR सीटखौ बिजाथिफोरा मोननो हागोन। सेबानि मावख'आव आर'जलाइ होनानै OMR सीटनि फट'कपि मोननो हागोन बिजाथिफोरा।
नाथाय बेनि थाखाय साफ्रोमबो बिजाथिया 50 रां मासुल होनांगोन। बिजाथिफ्रा फैगौ 27 सेप्तेम्बरनिफ्राय सेबानि वेबसाइटआव 50 रां मासुलजों लोगोसे आर'जलाइ होनानै गावबा गावनि आनजादनि OMR शीटनि फट'कपिखौ मोननो हागोन। बे OMR शीटनि जोहै बिजाथिफोरा न'आव थानानैनो गावनि फिननायफोरखौ गोरोन्थि जादोंना थार गासैखौबो नायनो हागोन। सानसे साननैनि गेजेरावनो सेबाया जारि खालामनो गोनां फोसावथायाव बेनि बागै रोखायै फोरमायगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखायै बुंदों। बबेखानि बे प्रसेसनि उनावबो आनजाद होगिरि बिजाथिफ्रा गोनो गोथो थायोब्ला RTI खालामनानै नायनो हागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया रोखायै फोरमायदों। नाथाय RTI नि थाखाय 500 रां मासुल होनांगोन। जुदि सोरबा बिजाथिया नायनो नागिरनाय सोंथि फिननाया थार जायो एबा सेबानिनो गोरोन्थि होननानै फोरमान जायो अब्ला बै बिजाथिया RTI नि मासुलखौ मोनफिननो हागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव लाइभ फैनानै फोसावदों। बड'लेण्ड एबा बिटिआरनि सिमाया आरोबाव बारायबावबाय। 2020 मायथाइनि थामथि गोजोन बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै आरोबाव गामि सरजाबनानै बिटिआरनि सिमाखौ फुवारदों। मख'नो गोनांदि बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि आरोबाव मोन 19 गामिखौ बिटिआरआव सोसनबावबाय। 21 सेप्तेम्बर 2024 सनिबारखालि रायजो बेंगिरि भवननिफ्राय गांसे बिथोनलाइ जारि खालामनानै बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि मोन 19 गामिखौ बिटिआरआव सोसननायनि बागै अफिसियेलि फोसावदों। मख'नो गोनांदि बिटिआरआव गोदानै सोसनजानाय मोन 19 गामिफोरा गासैबो अदालगुरि जिल्लायाव सरजाबजागोन। बिटिआरआव गोदानै सोसनजानाय गामिफोरा जादों बिश्वनाथ जिल्लानि लकी पटार फरेस्ट भिलेज, जय सिटी रिवेन्यू भिलेज, राजगढ़ बालिजान फरेस्ट भिलेज, फासलगी मिलपुर फरेस्ट भिलेज, बल्लामगुरि FRC, हिमाजुली FRC, गोजोनजुली FRC, बिहुमारी लकी पटार गांव फरेस्ट भिलेज, रंपुर FRC, नगरिया गड़बालिजान सनितपुर जिल्लानि उरिलगा फरेस्ट भिलेज, गाधाजुली दबदबी मानस्रि कसारी बनाई गामि फरेस्ट भिलेज, इंनापुर उबारी फरेस्ट भिलेज, दैमालु फरेस्ट भिलेज आरो हाथरखि फारा। बे समावनो कमतापुर लिबारेशन अर्गानाइजेशन सामुखाय KLO मुंनि मोनसे हाथियार दैदेनग्रा आफादनि जोनोमा गज राजबंशी सुबुंफोरनि गोबां जेंनाफोरनि थाखाय जादोंमोन। थांनाय माखासे सानफोराव दाबिफोरखौ आबुं खालामनो थाखाय गोजोन सावरायनायनि लामायाव सावरायनाय आरो दाबिफोर खालामनाय जादों। नाथाय कमतापुरनि हादोरसा डिमान्ड काउन्सिलआ क'क्राझार जिल्लानि सेपानगुरि सिलारायाव हादोरसा दाबि खालामग्रा गौथुमनि मोनसे जथुमा खुंफुंदोंमोन। आथिखालाव गुबुन गुबुन ब्लक, जिल्ला आरो कमतापुर रायजो दाबि गौथुमनि मिरुआरि थाखोनि दैदेनगिरि प्रफुल्ल रायनि दैदेननायाव गोब्राब सावरायनाय जादोंमोन। जुदि सार परिषदनि दाबिफोरखौ गज राजबंशी सुबुंफोरनि गुबुन गुबुन जेंनाफोरनि सायाव आबुं खालामनाय जाया अब्ला हादोरसा डिमान्ड काउन्सिलनि दैदेननायाव मोनसे गिदिर सोमावसारनाय जोनोम जागोन होननानै मिथिहोदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव मोनसे दुखुनांथाव जाथाय। सासे बैसोगोरा आइजोखौ दायना एबा दायनि सन्देह खालामनानै बुथारदों। बुथारजानाय आइजोखौ 53 बोसोर बैसोनि मत्ला मुर्मुनि बिसि बागारे हेम्ब्रम आरो बियो बालिमारि गामियाव थायोमोन होननानै मिथिनो हादों। जायगानि सुबुंफोरनि बायदिब्ला गणेश हेम्ब्रम मुंनि सासे सुबुङा मोनसे नखरारि जेंनाखौ लानानै गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव बागारे हेम्ब्रमनि आखायाव गोब्राब जखम जादोंमोन। जायगानि सासे गामियारि सुबुङा खौरां बिजोंनि सिगाङाव आं रोखा नङा दि थारैनो आइजोखौ सोर बुथारदोंमोन होननानै फोरमायदों। नाथाय गुबुन माखासे गामिनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बुथारजानाय बैसोगोरा आइजो बागारे हेम्ब्रमखौ सिगाङाव गणेश हेम्ब्रम मुंनि सासे सुबुङा नखरारि जेंनाखौ लानानै गोबौ हाथियारजों गाग्लोबनायनि उनाव आखायाव गोब्राब जखम जादोंमोन आरो गणेशनि नखरनि सानै सुबुङा थैनायनि उनाव बागारे हेम्ब्रमखौ सासे
दायना होननानै सन्देह खालामनाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि दायनिगिरि गणेशआ बुथारजानाय बैसोगोरा आइजो बागारे हेम्ब्रमनि बियादैमोन। बे समाव गणेशखौ खारखोमानानै दं होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।